मा एसे गुफुरलै थाफ्लायालाय दावदै बायदिसो स्लिम स्लिम मोनथारलायलांबाय। खुलुमबाय सार। खुलुमबाय खुलुमबाय। हा मा प्रब्लेम जादों बुंदो। मा प्रब्लेम माने सार मैयानिफ्राय सानसे खिनाय जागासिनो दं। दाबो खिनो ओंखार ओंखार मोनगासिनो दं। मा मायबाफोर जादोंमोन नामा? जानायाथ' जायाखैमोन। नाथाय दाखालि इलेक्सननि रिजाल्ट खालि बैखालि प्रमद सारा जिखिनायनि एसे हराव रंजादोंमोन। बैखालिसो अमाजों बयलारजों एसे जाफ्लांगारदोंमोन। ए बिदिनो माब्लाबा माब्लाबा बांद्राय जाफ्लांबाथाय बेबायदिनो जालाङो। आंनाबो बेबायदिनो जालांदों। मुलिफोरलाय जादोंना जायाखै? मुलिथ' बेबायदि डक्टरनिफ्राय जानाय जायाखै। नाथाय न'आवनो माबा माबि हाग्रानि मुलि खांनानै जादोंमोन सार। न'आवलाय हाग्रानि मा मा मुलि खांना जादों? सेमफ्रें बिफांनि बिलाइनि बिजौ आरो मोखोना बिलाइनि बिजौखौ देनानै रोसिखौ लोंनानै जादोंमोन सार। नोंखौलाय खिनाय जानायाव बेबायदि जानांगौ होननानै सोर खोन्थायामोन? जोंहानि आबै आबौमोना सिगां बेबायदिनो खालामनानै जायोमोन आरो बेफोरखौ जानानैनो हामोमोन नालाय बेनिखायनो आंबो जादोंमोन सार। न'आव एबा गामियाव मोननाय हाग्रानि मुलिफोरा जोबोद मोजां। नाथाय जोंनि मानसिफोरा बेखौ हिसाब बायदि जानो रोङा नालाय बांद्राय जाफ्लाङो। ओंखायनो एसे गाज्रिसो जानो चान्स थायो। बेफोरखौ जाब्लाबो एसे खम परिमानै जानांगौ। जोंनि मानसिफोरा खिनाया गायागौमानि बेफोरखौ जाबायनो थागोन उनाव बेबायदिनो बांद्रायसो जालाङो। बेफोरखौ बार बार जाबाय थानाय बुस्थु नङा। नोंलाय खनबेसे जादोंमोन? जानायाथ' खननैयानो जादों सार आंनाबो। दे जेबो नंलासै। आं दिनै एसे इमारजेन्सि खामानि दङ गुबुनाव थांनो बेयाव थांनोसै आरो आं नोंनो मुलिफोरखौ लिरनानै गालांगोन। नों आरो नै बमब्रमानिफ्राय गंसे बिजि लालांबानो जाबाय। बमब्रमाया दा एसे सिङाव बिजि मानसिफोरखौ बिजि होगासिनो दङ। दा दसे थानानै नोङो बेनिफ्राय बिजिखौ लालांबानो जाबाय आं खोन्थालांगोन दे। दे जागोन सार। दे थाथ'दो। बिजि लागोन होनना बुंनाया नोंनोमोन नामा? ओं आंनोमोन। मा एसे मोजांलै जारौ खावलाय फावजोरनो। मेडिकेलाव फैनाय समावनो बे सान्सआवनो बेमारखौ सोंफ्लानानै आखाइ खावलाय मोदोमफोरखौ बाहाय दांलायनांगोन। नङाबा उनाव बेबायदि चान्स मोना। माथो सानदों बिजिखौलाय मा समाव होगोन? जेबो सानाखै र' दानो होगोन। मोदोमखौ एसे चेकआप खालामना नायनांगोन र' आं। मा जादों होनदोंमोनलाय? दानि सारा खोन्थालाङाखै होनबा? सारा खोन्थालांदोंमोन खिन्थु गोबां मानसि फैयो नालाय सोर सासेनिखौ गोसोआव लाखिनो बावगारहाबना थालाय लायो। मैयानिफ्राय सानसे खिनाय जागासिनो दं होनदों। बिदिब्ला फै बिखा आरो खावलायाव एसे दांना नायनोसै। मा खिनाय जानायावलाय मानि मा बिखा आरो खावलायाव दांलाबायनानै टेस्ट खालामनांगौ जाखो? सरिलै आगै बिखा आरो खावलाया होनफ्लांदों उदैयावसो दांना नायनांगोन। बे खाथियाव मा एसे आरामलै स्लिम स्लिमनो दांबाय थाथावथाव। नंमारगौसै हिनजावसाफोरनि उदैया बिराद स्लिम स्लिम थुला बायदिसो। जोंनियाथ' राखावखाव अन्थाइ बायदिसो। मानसियालाय अभद्रसो नामालै मा एसे गोबाव दाङो उदैखौलाय? जाबायना जायाखै दांनायालाय? एसेबां गोबाव दांबाय थायो उदैखौनो? जाबाय र' जाबाय। फै न' सिङाव बिजिखौ होनोसै। बेयावनो होनो हायो माथो। बेयाव होनो हायालै थाफ्लियावसो जागोन बिजिखौ। मा एसे गुफुरलै थाफ्लायालाय दावदै बायदिसो स्लिम स्लिम मोनथारलायलांबाय। माथो बिजि होनाय मानसियालाय थुलाखौलाय थाफ्ला गंसे फोनला जोब्बाय नामा? बिजिबो होआ माबो होआ थाफ्ला गंसेयावसो हुफ्लेबाय थादो। होगोनलै होगोन। बिजिफोरखौ बेबायदि उखा मुखा होनाय बुस्थु नङा। होनो होमबानो सोरबा लोगो लोगो होनो हायो नामा? मानसियानो बोरैबासो। बिजि थिजि लायालासिनो थांनायानो हामसिगोन आं। माथो जाखो होनदोसो? बिजि होनाय मानसिया बेबायदि थाफ्ले गंसेयाव दांलायबाय थायो नामा? अभद्र खेस्रा लम्पट। डक्टरजों थाफानानै बिजि होनो सोलोंदों ना माखौबा सोलोंदों नों? दिनै नोंखौ आं पुलिसनो केस होनानैसो गारगोन आं। थाफ्लियाव बिजि होनो होननानै थाफ्लियाव दांलिग्रा ओरैनो खारग'नाय नङा नों। आया मा होनखोलै? फाग्लाया केस हेमारगोनसो नामालै?